गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बर' बिजोंखौ थाखो 11 आरो 12 आव थिसननायनि सायाव बर'नि आफाद आरो सानसुमैफोरा गोनांथारै सावरायदों। कक्राझार कमार्स कलेजनि कनफारेन्स हलाव बे सावरायलायनाया जायो। बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसननि बानजायनायाव गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय समाव एबसु, आबो, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर'नि माखासे सानसुमैफोराबो बाहागो लादों। बेजों लोगोसेनो कक्राझार सरकारि फरायसालिमा, साइन्स कलेज कक्राझार, गार्लस कलेज कक्राझार, गसाइगाव कलेज, जन्ता कलेज सेरफांगुरि, कमार्स कलेज कक्राझारजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय गोबां फरायसालिमाफोरनि गोरायुंफोराबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मनि मासि लानानै दैदेननाय बे गोनांथार सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे माखासे सानसुमै बिथांमोनाबो गोनांथार बिबुंथिखौ लाखियो। बर' बिजोंखौ थाखो 11 आरो 12 आव थिसनखांनायनि उनाव इयुन समाव जाहाथे जेबो बिथिङावनो जेबो गोरोन्थि थालाङा, लोगोसे जेंना नुजाबावा बेखौ लानानै बर' माहारियारि आफादफोरा सावरायनाय हाबाफारिखौ लादों। मोनसे गोजोनथाव खौरां सरकारा साफ्रोमबोनि थाखाय लानानै फैदों मोनसे आसनि। 55 रां जमा दोनोब्लानो दान मोनफ्रोमबो पेन्सन महरै मोनगोन 3,000 रां। पन्चायत एबा ग्रामीण बिकास बिफाना लाख लाख सुबुंफोरनि थाखाय बे जर'खा आसनिनि नटिसखौ फोसावनानै होदों। 18 बोसोरनिफ्राय बांसिन बैसोनि आरो 40 बोसोरनिफ्राय खमसिन बैसोनि सुबुंफोरा बे आसनिनि मुलाम्फाखौ लानो थाखाय आर'जलाइ थिसननो हागोन। बे आसनिखौ लाख लाख लेबारफोरनो बोराय बुरै जानाय समाव रैखाथि होनो थाखाय खालामनाय जादों। मिरु सरकारा लाख लाख लेबारफोरनि थाखाय प्रधान मन्त्रि श्रम यगी मानधन यजनाखौ जागायजेनदों। 15,000 रांनिफ्राय खम आय खालामग्रा सुबुंफोरा बेनि थाखाय आर'जलाइखौ थिसननो हागोन। साफ्रोमबो बे आसनिनि आर'जलाइ थिसनग्राफोरनियाव मबाइल नाम्बार थानांगोन। बेजों लोगोसेनो बेंक एकाउन्ट आरो आधार नाम्बार थानो नांगोन। बे आसनिनि आर'जलाइ गथायनो थाखाय जन धन यजनानि एकाउन्टखौ बाहायनांगोन। जाय समाव नोंथांमोननि बैसोआ 60 बोसोर जागोन, बे समनिफ्रायनो नोंथाङा पेन्सनखौ मोननो हागोन। पेन्सनखौ मोनबाय थानाय समावनो जुदि मुलाम्फा मोनगिरिया थैयोब्ला बिनि बिसिया पेन्सननि 50% मोननो हागोन। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ हरखाबै देहानि जेंना जानायनि थाखाय गुवाहाटी नेम केयार देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। बिटिआरनिफ्राय एबा बर'फोरनिफ्राय गिबि खेब हादरनि गुबुन मोनसे गोजामसिन आरो देरसिन फुटबल बादायलायनाय जायखौ बुङो आइ लीग, बे आइ लीगआवनो दायो बर' हारिनिफ्राय एबा बिटिआरनिफ्राय गिबि खेब बाहागो लानो एबा गेलेनो ओंखारलांबाय। इउनाइटेड चिरां दुवार एफसि हानजाया कक्राझारनिफ्राय गुजरातसिम दावबायलांबाय। इउनाइटेड चिरां दुवारनि हानजाया आइ लीगनि 3rd डिभिजननि गिबि मेचखौ जयपुरनि हेंथायै गेलेजेनगोन आरो बे मेचखौ फैगौ 11 नभेम्बर खालि गेलेगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सिगांनि समाव बर' हारिनि गेजेराव जालांनाय हिंसायारि जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिदों। खेबसे नङा, खेबनै नङा, गोबां खेब हिंसायारि जाथाय जालांबाय बर' हारिनि गेजेराव। सोरबाया गावथारजाबाय, सोरबाया न' बां सावजाबाय आरो जिनाहारि खालामजाबाय। बेजों लोगोसे कंग्रेस आरो बिपिएफ हानजानि सायावबो गोख्रों सोंथि खालामदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। थांनाय 2008 आरो 2010 मायथाइनि गेजेराव बड'लेण्डआव गोबां बुथारलायनाय जाथाया जादोंमोन। बे हिंसायारि जाथाय जानाय समाव मानो मेगन मेसेबनानै दङमोन कंग्रेसआ? कंग्रेस आरो बिपिएफ दोलोनि खुंथाय समाव 2012 मायथाइयाव बड'लेण्डआव गोबां हिंसायारि जाथाय जालांबाय। बे समाव कंग्रेसआ बहा दङमोन? सा 140 सुबुंफोरनि जिउ खहा जालांबाय। बै समाव कंग्रेसआ बहा दङमोन? नाथाय बे समाव बिटिआरआव गोजोन फैबाय। बिटिआरआव दायो जेबो हिंसायारि जाथाय गैला। बैफोर गोख्रों सोंथिखौ खालामदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। भारत सरकारनि सिएसएस फान्डनिफ्राय बिटिआरनि हाग्रा बिफाना प्रमद बर'नि दैदेननायाव अनसुंथाइ मोननो हादों। बे अनसुंथाइनि गेजेरजों हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय जागोन। बे बाथ्राखौ इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होदों। भारत सरकारनिफ्राय मोननाय अनसुंथाइजों अदालगुरि जिल्लानि धनसिरि डिभिजननि सिङाव थानाय बरनदि वाइल्ड लाइफ सेंक्सुरि फरेस्ट रेन्जआव मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ होबथानो थाखाय सलार फेन्सिंनि राहाखौ जागायबाय। 34% हाग्राखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा फोजोबस्रांदों, जायनि जाहोनाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दाङाबाजिया बांसिनदों। बे बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों। लोगोसे प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बे जेंनाखौ थाबैनो फोजोबस्रांनो राहा लागोन। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा गोबां हाग्राखौ फोजोबस्रांनानै साहा बागान खालामदों। आयेननि बेरेखायै साहा बागान खालामनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया बुंबावदों। बे खेबाव रासिया, आमेरिका आरो चाइनायावल' नङा,
भारतआबो दिहुनबाय गोहोगोरा गिख्रंथाव सुपारसनिक हाथियार। हादरनि रैखाथिनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो भारतआ गोहोगोरा हाथियार दिहुननो नाजादोंमोन आरो बे खेबाव जाफुंसारबाय। बे खेबाव भारतआ दिहुनदों गोहोगोरा सुपारसनिक मिसाइल। 1 मिनिटावनो खेबसेयैनो गिख्रंथावै फोजोबस्रांनो हाग्रा रकेट मिसाइल दिहुनदों भारतआ। बे गिख्रंथाव मिसाइलनि मुङानो जादों प्रलय मिसाइल। बे सुपारसनिक मिसाइलखौ रासिया आरो चाइनानि गोहोगोरा हाथियारजों रुजुदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे प्रलय मिसाइलआ 350 निफ्राय 500 किल'मिटार जानथाइसिम थांनानै सिलिंखार खालामनो हानायनि गोहो दं। गिख्रंथाव प्रलय मिसाइलआ सुथुरफोरनि इन्टारसेप्टर मिसाइलखौबो फोजोबस्रांनो हानायनि गोहो दं आरो बेखौ मबाइल लन्चारजोंबो हगारनो हायो। बे गिख्रंथाव प्रलय मिसाइलखौ भारतआ एलएसि आरो एलअसि मोन्नैबो सिमायाव थोंजोङै बाहायनानै दोननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिस बिफाननिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनानै होनाय। रायजो पुलिस बिफाननि कनस्टेबलफोराबो बे खेबनिफ्राय माखासे केसफोरखौ नायबिजिरनो गोहो मोनसिगोन। मिथिहोनाय बायदिब्ला रायजोनि गुबुन गुबुन पुलिस थानाफोराव गोबां केसफोरा दासिमबो आद्रा जानानै दं आरो बै आद्रा जानानै थानाय केसफोरखौ नायबिजिरनानै थाबैनो फोजोबस्रांनांगौनि थाखाय रायजोनि डिजिपि जिपि सिं बिथाङा थांखि लानाय जादों। एडिजिपि मुन्ना प्रसाद गुप्ता बिथांनि थांखि दिखांनाय बायदिब्ला आनआर्म्ड फर्सनि एएसआइ आरो बैफोर बायदि हेड कनस्टेबल आरो जायफोरा ग्रेजुवेट कनस्टेबल आरो पुलिस बिफानाव गोलाव बोसोर खामानि मावनायनि रोंगौथि गोनां। बे थांखिखौ डिजिपि जिपि सिं बिथाङा एप्रुभ खालामोब्ला रायजोनि नखर बिफानाव हरनानै मावफुंनाय जागोनखौ मिथिहोदों। आसामनि रायजो बेंगिरिया गाम्बारु मोसाहारिखौ पिकेडब्लिउएसनि इन्टारिम काउन्सिलनि सोद्रोमानिफ्राय बोखारनायनि बिथोन होबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।